हेल' लोगोफोर, बे समाव जोङो मोनसे रादाब खोनासंनो नागिरदों। दा बाहाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन जे टाइम 8 बर', दा बे टाइम 8निनो असमियाजों लोगोसे बर'आवबो बेखौ मोनसे पार्ट हगारना होदोंमोन आरो बियो जथेस्थ' जोंनि बर' माखासे सुबुंफोरखौ लाफादोंमोन। नाथाय बेनिनो मैया जोङो बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों नुदों, नोंथांमोनाबो नुदों, स्क्रिनशट बेवहाय दङ जे टटेलि माने बन्द जाबाय आरो बियो फोसावजानाय नंला होनदों। दा दुखुनि बाथ्रा बियो, नाथाय मोनसे बुंनो गोनां बाथ्राया बिसो थैनायखौ एबा बन्द जानायखौ गोबां मानसियानो मोजां मोनदों आरो गोबाङानो बेबायदि निउस पर्टेल बर'फोरनिखौ थैजानो लुबैबावनायखौ नुनो मोनदों। दा कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना नुगोन आरो बड'लेण्ड रादाबनियावबो नायबा नुगोन, गुबुननियावबो नुगोन। दा पर्टेलफोरखौ थैजानो लुबैदों एबा बन्द जाजानायखौ मोजां मोनदों आरो जाजाबावनो लुबैदों आरो गोबांखौनो। दा बियो आंनि बाथ्रा बुंनाय नङा, नोंथांमोनाबो नाय। आरो बेखौ बुंनाय मानसिफ्रा सोरबा असमिया मानसि, सोरबा गुबुन हारि बा सोरबा माबा माबि गुबुनफ्रा बुङाखै, गासैबो बर'आनो बुंदों। दा बेयो जोबोद दुखुनि गोनां बाथ्रा। जानो हागौ बिसोरो मानसिफोरा माने हारिनि सायाव जाथिनि सायाव एसेबो सिन्था खालामनो रोङै जानांगौ। नाथाय सिन्था खालामनो गोरों मानसियानो जुदि बुंदोंबा एबा मानसि जों जायखौ मोजां होनना बुङो बिथांमोनानो जुदि बुंदोंबा बियो जोबोद दुखुनि बाथ्रा। दा जोङो बुंनो हायो बोसोरब्रै बा बोसोरबानि सिगाङाव, 5 बोसोरनि सिगाङावनो लादो हमनानै ला, 5 बोसोरनि सिगाङाव बर'फोरनि हालोदा मामोन आरो 5 बोसोरनि गेजेराव बर'फोरखौ एसे गुस्लाय होनायनि बेलायाव निउस पर्टेलफोरा जोबोद माने प्रभाब खालामदों, माने बिहो गोहोम गोग्लैदों। दा बेखौ नोंथांमोनहाबो नुदों। थिग बिदिनो टाइम 8 बर' बिथांमोनाबो खोलैदोंमोन आरो बिथांमोननि निउस कालेक्सन खालामनाया मोनसे माने मोनसे स्टेन्डार्ड लेभेलनिमोन। स्टेन्डार्ड लेभेलनिया जिहेतु आसामाव निउस टाइम 8 दंखायो, बिथांमोना दङ, बेयो मोनसे जोबोद मोजां स्ट्रं आरो बिनिनो बर' बेयावबो कालेक्सन खालामनाया जोबोद मोजां जायोमोन आरो मोजांमोनबो। नाथाय दुखुनि बाथ्रा बिथांमोना गैला होनदों। दा बेयाव फार्स्टआवनो जोंहा दुखुना गोनाङा जाहैबाय बेयाव खामानि मावबाय थानाय माखासे वार्कारफोर, रिपर्टारानो जा, एडिटरानो जा एबा एंकरानो जा, बिथांमोनहा दा खामानि गैयि जानांबाय। बेनि थाखाय दुखुनांथाव। आरो बिनिफ्राय फारसेथिं जाय जोंहा बिसोरबायदि मोनसे मोजां निउस कालेक्सन खालामना होग्राया जोबोद गोमालांबाय, बेयो दुखुनि बाथ्रा। नाथाय बेयो जोबनानै थांबाय, आरोबाव जाहाथे दाजाथों बेयो मोनसे जोंनि रिकुवेस्ट, जाहाथे बेबायदि जाया। नाथाय बिनि जाहोनखौबो दा नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन। दा बिनि उनाव नुनो मोननाय जादों जों गुबुनफोरखौबो थैजानो लुबैनायासो जोंना दुखुनि बाथ्रा। दा जोंनाव मोनसेबो बर' बिजोंनि पारमानेन्ट टिभि चेनेल गैया, टिभि निउस चेनेल गैया। दा बियो गैयाब्ला जोंहा माब्रैहाय सोलिनो? पाब्लिसिटि गैयाबा नोङो डेभेलप जामालाय मा जानो, सोर नुनो, सोर मा खोनानो? आरो नोंनि साननाय आंनि साननाय सोरनि सिगाङाव बुंहैनो हानो, बेथ' जेबो गैया। बेखायनो आरो पेपार मिडियाखौथ' जोंना नायखायानो, फरायखायानो, माने फरायनो रोंनायखौनो बावलांजोब्बाय। क्लास माने जोंहा गावनि स्टाडि कर्स BA माबा माबि जायखिजाया फार्स्ट कर्सफोर फरायनायाव फरायदोंबा बेखिनियानो, फार्स्ट सार्टिफिकेट मोनखांबाथाय बेनिफ्राय फरायला। बे जोबोद दुखुनि बाथ्रा। दा बेनिफ्राय आरोबाव नैबेबादि जोंनाव दा डिजिटेल मुगायाव पर्टेल खुलिनो मोननाया जोंनि थाखाय जोबोद लाखिमोन, टिभि चेनेल नङाब्लाबो। नाथाय बेखिनियावबो बेबायदि थैनायखौ आरो थैजाबावनो लुबैलाङोबा, खायफाया बड'लेण्ड रादाबखौ, खायफा बड'लेण्ड बुब्लिखौ, खायफाया माखौबा थैलांजानो लुबैयोबा बेयो दुखुनि बाथ्रा। बाहाय दङ माखासे माबाफोर हाबनानै दङ, पलिटिक्सबो हाबनानै दङ, न' डाउट, नङा नंगौ। नाथाय मोनफ्रोमबो निउसावनो बा मोनफ्रोमबो निउस चेनेलानो सानफ्रोमबोदि मोनफ्रोमबो खेथ्रआवदि पलिटिकेलनि बा सोरबा फारसे पार्टिनि जानानै बुङो बेथ' नङाना। बाहाय मोजांबो मोनगोन, गाज्रिबो मोनगोन। इलेक्सननि टाइमाव मोनगोन, सोरबाया सापर्ट खालामना होगोन, मोनगोन, नुगोन। नाथाय बेखौनो बोराबनानै जोङो बिथांमोननि सार्भिसखौनो बन्द खालामजानो लुबैयोबा, गावनि आथिङाव दानानै लानाय जायाबा बियो। दा बेखायनो बेयो दुखुनि बाथ्रा। आरो दहाय बुंनाय बाथ्राया बेमोन, टाइम 8निखौ जोङो नुदोंमोन, माने बालाय मानसि बा गुबुन जायगानि मानसिमोन। बिनि थाखायनो बेयो सोलिफुनायबाबो गावनि कन्डिसना मोजां नङिखाय एबा गावनि कन्डिसना थानो हायिखाय बेयावखौ बेन खालामबाय होनदों। दा बेयो मोनसे दुखुनि बाथ्रा। दा अब्ला जोङो बुंनो नागिरनाय बेसो, बै थांनाय बादि मानसि गोसो गुदुं बर'खौनो साननानै मावदोंमोनबा, जोंनि बर'आवनो गोबां बेबायदि खामानि मावहोनो हानाय गिदिर मानसिफोर दङ। दा बिथांमोनहा लानांगौ आखायाव बर' निउस पर्टेलफोरखौ, मोजां मानसिफोरा लिड खालामनांगौ, बर' लिडारफ्रा लिड खालामहोनांगौ। अब्लासो जोंना बर'आ माने आरोबाव बेनिफ्राय साबसिन डेभेलप जागोन।
दा डेभेलपमेन्टनि खोथायाव पाब्लिसिटिया जोबोद गोनां। पाब्लिसिटि गैयाबा माने गुदुं सिङाव थानाय बायदि जायो मोनफ्रोमबो खेथ्र'आनो, बेखायनो बेखौ जोंनो नांगौ आरो। दा आरो गुबुनफ्राथ' जोंनि मोजां नायखाया, गोबां गुबुन रावारिफोर दङ, नामखौ मख'ला जोङो, होमबाबो जोंहा जोंनि थायोब्लासो साबसिन जायो जिहेथु, बेखायनो जोंनो नांगौ आरो। दा बेखायनो नोंथांमोना ससियेल मिडियाफोराव बिदि बुंनो नाङा। खायफाया बुंदोंबो जानो हागौ जे उमुगा थैनांगौ उमुगा थैनांगौ, नङा बिदि नङा, सुद्रायनानैसो होनांगौ आरो। नोंसिना बिदि नङा, नोंसिना बेबायदि जानो नाङा, बेखौसो बोसोन होनांगौ बा बुंहरनांगौ। नाथाय थैजानो लुबैनाया बेयो जोबोद गाज्रि। गावनि फिसाया जुदि गाज्रि खामानि मावोबा जोंथ' देथारना गारनो हाया, बेखौ मोजां जानोसो थिननो हागोन। मोजां जा, मोजां बोरै जागोन बेखौसो जों खालामगोन, नाथाय जोंथ' गाज्रि होननानै देथारना गारा। बिफाया गाज्रि जायोबा जों बिफाखौथ' देथारना गारा एबा थैजानो लुबैया, बिफाया माबोरै मोजां जागोन बेखौसो जों बुंगोन। दा बेखायनो जोंनि पर्टेलफोरखौबो जोङो बेखौनो खालामनांगोन। गाज्रि जादोंबा सुद्रायनानै होनांगोन, नाथाय जोङो थैजानो बा बुथारनो नाजानो नाङा। दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।